दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि मोनसे गोख्रों बाथ्रा मोनद' हारिनो एसटी स्टेटास होनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया नाथाय थाखानाय एसटीआ जेबो खहा जायालासे बे हाबाया जानांगोन एबा बे खामानिया जानांगोन होननानै दाबि दिखांदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जेराव जोंनि बर' हारिनि माखासे राजखान्थिनि दैदेनगिरिफ्राबो गावनि मासिनि थाखाय गावनि गादिनि थाखाय गोबां मानि इस्ताहाराव बाथ्रा बुंदों आरो थांनाय 2016 मायथाइयाव जेब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा एबा बीपीएफनि सरकार दंमोन बै समाव मिरु भारत सरकारनिसिमबो मोनसे दाबि हरदोंमोन दि राजबंशीफोरनो एबा मोनद' हारिफोरनो एसटी होनांगौनि मोनसे दाबि हरदोंमोन बेखौ लानानैबो बाथ्रा बुंदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा इलेक्शननि जा स्टार बे स्टाराव गोबां बाथ्रा लिरनो हायो नाथाय थांनाय 2016 मायथाइयाव जाबायदि बीपीएफ सरकारनिफ्राय मिरु सरकारनिसिम मोनसे लाइजाम दैथाय हरदोंमोन दि बेनो जाहैबाय मोनद' हारिनो एसटी स्टेटास होनांगौनि बाथ्रा बुंनाय दङ बेयो माब्लाबाबो गनायजाथाव नङा होननानै बे समाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंदों बेजों लोगोसे मोनद' हारिनो एसटी स्टेटास होनायाव जेबो बुंनांगौ गैया नाथाय मोनद' हारिनो एसटी स्टेटास होनायाव थाखानाय एसटी हारिफ्रा जेबो खहा जानो मोननाय नङा होननानै गोख्रों दाबि दैखांदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बे समाव फिन फोरमायबावो दि बीपीएफ राजखान्थि हान्जाया जा इलेक्शन मेनिफेस्ट'आव रोखा फोरमायदोंमोन दि मोनद' हारिनो एसटी होनायाव मदद होगोन लोगोसे माखासे हारिफोरनो एसटी फोरमानलाइ होनाय बाथ्रा लिरनाय दं बेफोर जेबो गिदिर बाथ्रा नङा लिरनो हायो नाथाय थांनाय 2016 मायथाइयाव बीपीएफ सरकार थानाय समाव जाबायदि मिरु सरकारनिसिम लाइजाम दैथाय हरदोंमोन दे मोनद' हारिनि एसटी होनांगौ होननानै दाबि दैखांनायासो गाज्रि जादों होननानै बे समाव बाथ्रा बुंदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा नैबे एबसुनि लाइजाम जिखौ मैया भाइरेल खालामदों बेबो दङ बे 2006 19/3/2006 बेयाव रिजोलिउसन एक्ट रिजोलिउसन 2 आरो 8 जुलाइ 2016 बेयाव केरल नार्जारी रिटायार्ड एसीएस अफिसारा भारत सरकारनो मिनिस्ट्री अफ होम एफेयार्स डाइरेक्टरनो लाइजाम लिरनाय आरो मिनिस्ट्री अफ ट्राइबेल एफेयार्स शास्त्री भवन सेक्रेटारिनो लाइजाम लिरनाय रिगार्डिं ग्रान्टिं अफ एसटी स्टेटास टू द आदिवासी एंड कोस्ट राजबंशी कम्युनिटीज अफ आसाम बिदि होननानै बेयाव लिरदों जे बेखौ बिटिसि बै समनि 2016आव जायफोरा सरकाराव दङमोन बे काउन्सिलनिफ्राय भारत सरकारनि नडेल डिपार्टमेन्ट मिनिस्ट्री अफ होम एफेयार्स बिनि डाइरेक्टर आरो भारत सरकारनि आरो एनादार मोनसे माने नडेल डिपार्टमेन्ट मिनिस्ट्री अफ ट्राइबेल एफेयार्स बिनि सेक्रेटारिनो माने आदिवासी आरो कस्ट राजबंशीनि एसटी होनांगौ जिहेतु 6 कम्युनिटियाबो बेयाव इनक्लुड आहम मरान मटक आरो सुथिया आरो बिटिआरआव बड'लेण्डआव आहम नङा कस्ट राजबंशी आरो आदिवासीया जिहेतु दङ आरो बेयाव मोनसे इस्ताहारनि खोथाबो आङो मैया नुदों बे ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय बेखौ आङो प्रिन्ट आउट खालामना लाबोआखै जिखौ नुदों आं बेखौसो बुंदों नैबे 2016आव जिखौ माने भारत सरकारनो बिटिसि सरकारनिफ्राय अफिसियेल लेटार हरदों आरो बेबो बिटिसि काउन्सिलाव प्रस्ताब लानानै हरनाय अफिसियेल लेटार जोंनि मिथिनायाव बियो अफिसियेल आरो बियो लिगेल माने भेरिफाइड आरो नैबे जाबाय मोनसे कमिटमेन्ट इस्ताहारखौ बयबो खोथा बाथ्राफोरखौ लिरनो हायो आरो बे जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 2006नि दिनैनिफ्राय प्राय 20 बोसोरनि सिगांनि दा बेयाव बेखौ लानानै दिनै माने हाब्रु सारलायनाय बेजों बे दान्थे बिदान्थे खालामलायनाय थासारिखौ जों नुदों दुलाराय बर' फरायसा आफादनि स्थितिया स्पस्ट मोनद' हारिया एडभान्स कमिउनिटि बिसोरनि पपुलेसना माने लार्जार दिनै आसामाव 40निफ्राय 45 लाख 14टा ट्राइबेल कमिउनिटि दङ आरो गोदानै जायफ्रा ट्राइबेल नागिरदों बिसोर जाबाय खमसे खम 1निफ्राय 1.5 कोटि दा बेयाव 10% रिजार्भेशनाव जुदि माने 1.5 कोटि आरो 45 लाख जुदि 2 कोटियानो जुदि इनक्लुड जायोबा
बेनि जि अस्तित्व एक्जिस्टिं ट्राइबेलनि अस्तित्वआ डाइल्युट जागोन जोङो स्मेश जालांगोन आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद कोअर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम 14टा ट्राइबेल जनगोष्ठीनि 19टा ट्राइबेल अर्गेनाइजेशन आरो ट्राइबेल संघ जों ज'है सिद्धांत लाखानाय दङ जे कुनु बिनिमयाव कुनु कारनाव थाखानाय एसटिखौ खहा खालामनानै थाखानाय एसटिनि रिजार्भेशनखौ कन्स्टिटिउसनेल पलिटिकल राइटखौ डाइभार्ट खालामा डाइल्युट खालामनानै गोदानै जाहाथे एसटि होनाय जाया बिथांमोना दिनै कन्स्टिटिउसनेल आरो पलिटिकल राइट बिदों इकनमिक माने एडभान्समेन्टनि बाथ्रा साख्रि बाख्रिनि बाथ्रा बिथांमोननो मा स्टेटास होयो मा केटेगरि होयो भारत सरकार आसाम सरकारनि खोथा किन्तु थाखानाय ट्राइबेलफोरनि एक्जिस्टिं ट्राइबेलनि कुनु खहा कुनु क्षय क्षति जायाबासिनो बिथांमोननो मा सलुसन होयो जोंहा बुंनो गोनां गैया किन्तु एक्जिस्टिं ट्राइबेलनि खहा जानाय बा ट्राइबेल हिसाबै बिथांमोनखौ स्टेटास होनानै खहा खालामनायखौ जोङो गनाया बे खोथाखौ CC2नि ट्राइबेल संघनि मजियाव सिद्धांत लानाय दङ भारत सरकारनिबो बुंनाय दङ आरो मोनद' हारिनि जायफोर अर्गेनाइजेशन दङ बिथांमोनखौबो जोङो टाइम टु टाइम लोगो मोनोब्ला जोङो बुंदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे 2006 सनाव बेयाव जि बुंदों बे सिटुएशना आलादामोन बे सिटुएशना जाहैबाय जे बिथांमोना BTC एकर्ड जानायनि सिगां बड'लेण्ड आन्दलनाव कच राजबंशीयाबो बा आक्रासुआबो बा बिथांमोननि आफादफ्राबो मदद होदों समर्थन होदों बड'लेण्ड आलादा रायजोआव बड'फानिफ्राय लानानै 2003 एकर्डसिम आरो बै समाव नीरेन राय बिथांमोनानो नेतृत्व लादोंमोन बिश्वजित रायमोना नेतृत्व लादोंमोन आरो बेखायनो मोनसे बुजाबुजिनि आधाराव थाखानाय एसटिनि खहा जायाबासिनो कच राजबंशीया मा मर्यादा मोनो बेयाव जोंहा बुंनो गोनां गैया होननानैसो एबसुनि बे माने बुजाबुजि आक्रासु आरो एबसुनि बै समनि आफादगिरि रोनगोरा नार्जारी आरो बै समनि आक्रासुनि आफादगिरि बिश्वजित राय बिनि गेजेराव मिउचुएल मोनसे आन्डारस्टेन्डिं जादोंमोन जे बर' आरो कच राजबंशी जिहेतु इन्डिजिनियास बिनि गेजेराव जाहाथे कुनु कनफ्लिक्ट जाया जों कनफ्लिक्ट जानानै रायजो जानो नागिराखै बेसो बिनि स्पिरिटमोन आरो बे स्पिरिटआ स्पस्ट किन्तु नैबे 2016आव BTC काउन्सिला सरकारा जिखौ लिरनानै हरबाय बे एसे साननो गोनां आरो गिनो गोनांबो खारन सरकार मोनसेया जेरै दा आसाम सरकारा बै समाव तरुण गगैनि समाव लिरनानै हरदों जे माने ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्ट हिसाबै आसाम सरकारा NOC हरदों थाखानाय एसटिखौ खहा खालायाबासिनो भारत सरकारा मोनद' हारिनो माने मर्यादा होनांगौ होननानै लिरनानै हरदों थाखानाय एसटिखौ खहा खालायाबासिनो दा आथिखालनि गिबि मन्थ्रिया बुंबाय थादों जे थाखानाय एसटिखौ खहा खालायाबासिनो एसटि होनाया सम्भब नङा बेखायनो ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्टआ नभेम्बराव फैगोन आरो बिनि उनाव एसेम्ब्लियाव पास खालामनानै दिल्लीयाव हरगोन होननानै